बेफोरबायदि बाथौ होसोनांगौ अल बड' स्टुडेन्ट इउनियननि माखासे दैदेनगिरिफोरखौबो होसोनांगौ दङ रायजो राजाया আপোনালোকৰ জাগাত আছে আপোনালোকৰ বড়োলেণ্ডত আপোনালোকে যাওক ইয়াতে কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো ট্ৰাইবেল লেণ্ড নহয় खोनादोंना जोंनि बर' समाजनि लिडारफोर खोनादोंना नोंसोरो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोर मेलेमजिबि सुबुंफोर कार्बि आंलंनि कार्बि सुबुंफ्रा जोंनि बर' सुबुंफोरखौ बा बर'फोरनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना निश्चय खोनानो मोनखादों सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै नोंथांमोना किसुमाना गोबाङानो नुखाबाय आरो किसुमाना नुवाखैबो जानांगौ स' जायफोर नुवाखै नोंथांमोना मोजाङै नायनानै ला आरो जेसे हागौ बे भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे प्रमद बर' जोंनि बिटिआर सरकारनिसिम सहैनो हानाय बायदि आरो लोगोसे आसाम सरकारनिसिम सहैनो हानाय बायदि मानो दिनैनि दिनाव जोंनि बर'फ्रा मानो बेयो नोंसिनि बिटिआर नङा बा नोंसिनि बड'लेण्ड नङा नोंथांमोना नोंसिनि बड'लेण्डआव थां बेयो जाबाय जोंनि कार्बि आंलं लेण्डसो बेयो नोंसिनि बर'लेण्ड नङा होननानै मानो होखारजानो गोनां जादों गोदाव सोरावनो मिथिबायना दा बे भिडिअ इन्ट्र'खौ होनायनि सिगां आं नोंथांमोननो ससे बेलेग इन्ट्र' होनो सानदों बे इन्ट्र'आनो जाहैबाय जोंहा कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि बिथांमोनखौ माजबाद हालामनि सिङाव थानाय जिंगाबेल ओनसोल बा आसाबारि बे साइडनि एबसुफ्रा बा रायजो जाबाय थानाय रायजो राजाजों ग्रोब मिलायनानै माने बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी बिथांमोनखौ होसोनो नागिरदों बा लास्ट वार्निं होदों दा मानि थाखाय वार्निं होदों नोंथांमोना बे भिडिअखौ खोनासंनानै लाग्रो आरो बिथांमोना मा बाथ्रा बुंदों नोंथाङा जानला मोनला जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा मुं सुदों नोंथाङा जिंगाबेल हालामाव मानि थाखाय फैदों जों मिथिया नोंथाङा नोंथांनि मुलाम्फानि थाखाय बा नोंथाङा बेरायनो फैयोब्ला बा नोंथाङा माबा मोनसे खालामनो फैदोंबा बे नोंनि गोसो नाथाय बिक्रम नोंथाङा ससियेल मिडियायाव फैनानै गुबुन जायगाफ्राव जानला मोनला खोथा बुंनो हायोब्ला जोंनि बे जिंगाबेल हालामाव फैनानै नोंथाङा बेबायदि बुंनो मालाबा हानाय नङा जों नोंथांखौ वार्निं होदों नोंथाङा गुबुन जायगाफ्राव फाग्लाफोरबायदि खोथा बुङोब्लाबो जोंनि बे जिंगाबेल हालामाव बेबायदि नोंथाङा खोथा बुंनो हाया मानोना नोंथाङा जोंनि जिंगाबेल हालामनि दुखु सुखुखौ नोंथाङा मिथिया बिदि जारिमिनखौ नों मिथिया आरो जों माबोरै थांनानै दङ माबायदि अबस्थायाव थांनानै दङ माबायदि परिबेगाव थांनानै दं नोंथाङा जेबो मिथिया बेनिखायनो नोंथाङा लास्ट वार्निं होदों नेक्स्ट बाव नोंथाङा बेबायदि खोथा बुङोब्ला नोंथांखौ जिंगाबेल दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिंगाबेल हालामनि साफ्रोमबो रायजो जानाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ थोंजोङै एक्सन लानाय जागोन नोंथांखौ होसोनाय जागोन निश्चय खोनाखाबाय नोंथांमोना निश्चय बुजिखाबाय नायनानै नङा होमबा आरो नोंथांमोना गोबाङानो नुखानाय बे भिडिअफोरखौ जोंहा अफ्रि नार्जारि आदानियाव बा अफ्रि नार्जारि सारनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंबो गोबाङानो नुखाबाय आरो नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजोंबो गोबां नुखाबाय नङा होमबा दा बेखायनो किसुमान निउस पर्टेलनिफ्राय नुनाय हिसाबै नोंथांमोना मा सानदों मा सानदों दिनै मा जोंनि बर' समाजनि बै जिंगाबेल हालामाव रायजो जानानै थाबाय थानाय रायजो राजा आइ आफानि थाखाय जोंनि बर'नि माखासे हारिनि थाखाय सान्थौगिरि बिथांमोना थांनानै जेबो बाथ्रा बुंहैनो मोना नामा आरो बिथांमोना हा हुनि थाखाय फैसा खांनाय मानायनि बाथ्राखौ बुंदोंमोन एबसु बर' फरायसा आफादा फैसा खांदोंमोन हानि थाखाय होननानै बुंदोंमोन आरोना नैबे बाथ्राखौनो बिथांमोना जोबोद दुखु मोनदों आंनि साननायाव मिथिबायना दा फैसाखौथ' खांखादोंमोन निस्सय बेयावल' नङा अनलि जिंगाबेल हालामावल' नङा गुबुन जायगायावबो खांदों आं बुंथ'बावलासो दा फैसाखौ खांदों जेब्ला खांदों आरो बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोननि जिंगाबेल हालामनिफ्रायनो किसुमान मानसिया बुफ्रुनानै होनायखायसो दिनैनि दिनाव बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनो हादों मानो होनना बुङोब्ला बिथांमोना माखासे पावारफुल मानसि नालाय जेराव मेरावनो खोथा बुंग्रा मानसि नालाय नङा होमबा ससियेल मिडियानि गेजेरजों खौरां दैथायग्रा मानसि नालाय बिथांमोना दा बे हिसाबै बिथांमोनखौ थुनानै होनायखायसो नोंथांमोननि जिंगाबेल हालामनि मानसिया सोरबा थुना होनायखायसो बिथांमोना बुंनो थाखाय खाबु मोनदों नङा होमबा दिनैनि दिनाव नोंथांमोननि जिंगाबेल हालामनि मानसिफ्रा बा रायजो जाबाय थानाय रायजो राजाफ्रानो बे बिथोनखौ होआमोनब्ला दिनै बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी बिथांमोना बे बाथ्राखौ जिंगाबेल हालामाव थांनानै बुंनो हागौमोन नामा हायामोन ना बिथांमोना मानो होनना बुङोब्ला अर्गानिक लाफा मैगंसो लायनो थांदों जोंनि रायजो राजा आइ आफामोन जाम्बा जाम्बिफोर खेथियग मानसिफोर खेथि मावनानै फाननाय मानाय मैगंफोरखौसो बिथांमोना लायनो थांदोंमोन बे समावनो बिथांमोननो सोरबा माखासे मानसिफ्रा खोथा थुना होनायखायसो दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ बुंनो हादों ससियेल मिडियानि दा आं सानहरो आं बेखौनो बुंनो सानो जे एबसुहा बे नङा जे सोरखौबा डाइरेक्ट एटेक खालामनाय सोरखौबा डाइरेक्टलि होसोनाय सोरखौबा डाइरेक्टलि वार्निं होनाय बेबायदि नङा जायखिजाया बर' रायजो राजानि गेजेराव थांनानै साफ्रोमहाबो रायजो जानायनि सोमोन्दै खोथा बुंनो थाखाय राइट्स दङ आरो मोन्थाय दङ दिनैनि दिनाव हागौ नोंथांमोनहाबो जेरैबायदि बुंदों जे जिंगाबेल हालामाव माबायदि जोंनि रायजो राजाफ्रा रायजो जागासिनो दङ बा जोंनि जिंगाबेल हालामनि समस्याखौ मिथिया नंगौ निस्सय मिथिया ओंखायनो नोंथांमोनहा दा जिंगाबेल हालामाव मा सोलिगासिनो दं मा सोलियाखै नोंथांमोनानो खौरां बिथिंनि गेजेरजों फोसावनांगोन जिंगाबेल हालामाव मानि थाखाय अभाब जानानै दङ ना बले जेनिबो अभाब गैया नोंथांमोना बेखौ फोसावनांगन अब्लासो ना रायजो राजाया बुजिगोनथ' नङा होमबा दा अब्ला जों नोंथांमोननि बुंनाय बायदिबा जों साननो गोनां जिंगाबेल हालामाव जेबो अभाब गैया माने जिंगाबेल हालामनि सोमोन्दै रावबो भिडिअ लाबोनानै बा खौरां बिथिङाव बुंनानै जेबो लाब गैया मानो होनना बुङोबा
नोंथांमोना जिंगाबेल हालामा बिटिआर सरकारनिफ्राय बा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोना रोजा रोजा जथेस्थ जि नांगौ बेखौ मोनगासिनो दंखायो जोंनि आन्दासाव मिथिबायना बेखायनो नोंथांमोना दिनैनि दिनाव जिंगाबेल हालामनि सोमोन्दै जेबो बाथ्रा बुंजानो बादों बा बेफोरबायदि खौरां मिथिंनि गेजेराव फोसावजानो बादों दा बेफोरबायदि नङाथ' अल बड' स्टुडेन्ट इउनियना जेब्लायबो गेजेरनि जानानैसो थानांगोन सोरखौबा होसोनाय सोरखौबा धमकी होनाय सोरखौबा वार्निं होनाय सोरखौबा एटेक खालामनाय बेबायदिजों नङा नोंथांमोना अल बड' स्टुडेन्ट इउनियन जाबाय जेब्ला नोंथांमोना बबेबा पलिटिकेलाव थानानै बा बबेबा पलिटिकेल हान्जाजों गोरोबफ्लेना थानानै सोरखौबा वार्निं होनाय सोरखौबा धमकी होनाय सोरखौबा एटेक खालामनो नागिरनाय सोरखौबा होसोनो नागिरनाय बेबायदिजों सोलिनाय नङा अल बड' स्टुडेन्ट इउनियना मिथियोना बेबायदिबा दिनैनि दिनाव अल बड' स्टुडेन्ट इउनियना गाज्रि जागोन मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदिबाथ' होसोनांगौआ अल बड' स्टुडेन्ट इउनियननि माखासे दैदेनगिरिफोरखौबो होसोनांगौ दङ रायजो राजाया नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरलाय जेरैबायदि अल बड' स्टुडेन्ट इउनियन जानानै बर' फरायसा आफाद जानानै बर' हारिनि सिंस्रि आफाद जानानै जुदि सोरनिबा पलिटिकेलनि जानानै बिथाङा भट बियै होयोब्ला बैफोरबायदि सुबुङा होसोजाथावना ना होसोजाथावै दे नोंथांमोना निश्चय मिथिखागौ दिपिन बर' सारा दासिमबो पलिटिकेलनि जानानै खामानि मावगासिनो दङ गुबुन गुबुन जायगायाव दाब दाब जायगायाव गिदिं गिदिं बिथाङा पलिटिकेलनि जानानै खोथा बुंबाय थायो अब्ला बेफोरलाय बोरैथो होसोजाथावै राव जाखो दिपिन बर' सारनि सायाव नोंथांमोना एबसुनि जानानै माने जेबो बाथ्रा बुंनो हायाखै जोंनि आफादगिरिया बा जोंनि एबसुनि आफादगिरिया बेफोरबायदि पलिटिकेलनि जानानै बाथ्रा बुंनो नाङामोन बा बुंनो मोना जोंनि बर' फरायसा आफादा बेफोरबायदि पलिटिकेलाव एटाच जानानै थानो मोना नैफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोना मानो बुंनो हायाखै मानो बुंनो हायाखै नोंथांमोनहा जायखौ हायो बेखौसो बुङो जायखौ सोलो मोनो बेखौ बुङो नोंथांमोना नाथाय बर' फरायसा आफाद जानानै गेजेरनि जानानै नोंथांमोना गेजेरनि बाथ्रा जों बुंनायखौ नुनो मोना नोंथांमोना जेब्लायबो वान साइड जानानैसो बाथ्रा बुङो बेखायनो नोंथांमोनाबो हागौमानि गोरोबनो नाजा प्लिज अननानै आङो गोरबोनिफ्राय जाम्बाबाबो सासे जाम्बाबाबो आं नोंथांमोनखौबो रिकुवेस्ट खालामो जाहाथे नोंथांमोना बुजिनानै जे जेंना बर' समाजनि जेंनाफोरखौ बारैबा फोजोबनो हागोन बेफोरनि थाखाय नोंथांमोना सरकारनिसिम नारसिननाय थानांगोन सरकारनिसिम बुंनाय थानांगोन सरकारनिसिम डिमान्ड खालामनाय थानांगोन अब्लासो जोंनि साननायफ्रा जाफुंगोन दा नोंथांमोना बेखौथ' निश्चय बुजिखाबाय अब्ला फैदो जोङो दानिया बै सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव कार्बि आंलंआव मानि खारनाव दिनैनि दिनाव कार्बिफ्रा बियो कार्बि लेन्डसो बड'लेण्ड नङा नोंथांमोना बड'लेण्डआव थां होननानै मानि थाखाय होखारदों आरो मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों जों बे भिडिअखौ खोनासंनानै लाग्रोनि नोंथांमोना निश्चय बुजिना लानो हागोन আপোনালোকৰ জাগাত আছে আপোনালোকৰ বড়োলেণ্ডত আপোনালোকে যাওক ইয়াতে কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো ট্ৰাইবেল লেণ্ড নহয় কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় আপুনি জায়গা নিজৰ মাটি আছে বিফাল বাদৰত আপুনি নিজে নিজে জায়গা আছে নিজে নিজে জায়গা যাবি আমি বি দিগদাৰ নকৰিব তোমাৰ লগা জায়গা আৰু আমাৰ ফালে বি দিগদাৰ নকৰিবি ঠিক আছে আমি কি কব সেইটো মানিব পাৰিলে পাত্তৰ দাদা পাত্তৰ হৈ नाय नोंथांमोना निश्चय नायनानै बा खोनासंनानै बुजि मोनखाबाय कार्बि आंलंनि बर'फोरखौ मानि थाखाय बेयो बड'लेण्ड नङा नोंथांमोननि बड'लेण्डआव दं बेयो कार्बि लेण्डसो बा कार्बि आंलं लेण्डसो होननानै मानि खारनाव होखारदों बा बुंदों दिनै जोङो बैफोरखौ नुहुरा नामा अल बड' स्टुडेन्ट इउनियन माखासे बर'फोरनि आफादनि दैदेनगिरिफोर जिथुनाखि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार कार्बि आंलंनि बर'फ्रा मा ट्राइबेल नङा नामा कार्बि आंलंनि बर'फ्रा बर' नङा नामा दिनैनि दिनाव कार्बि आंलंनि बर'फोरखौ जे होखारहोदों बेफोरबायदि गोदाव सोराव खालामहोदों अब्ला दिनै जोङो बैफोरखौ नुनानैबो नुयै बायदि सिरि जानानै थायो आरो सिं जानानै थायो दिनैनि दिनावथ' आंथ' डाइरेक्ट सानखायो कार्बि आंलंनि सोमोन्दै दा कार्बि आंलंनि बर'फोरनि सोमोन्दै प्रमद बर'आ मालाबाबो खुगा बेखेवनाय नङा बार सोरबा नों आं इउटुबारफ्रा दामबाय थाबासो सोरबा ससियेल मिडियाया जाय ससियेल मिडियाया दामना होगोन अब्लासो बिथाङा बुंगोन मिथिबायना खिन्थु नों आंनि सोरबा जाम्बा जाम्बि इउटुबारफोरनि बुंनाय रावाव बा नों आं सोरबा जाम्बा जाम्बिनि बुंनाय रावखौ लानानै बिथांमोना मालाबाबो बे रावखौ बुंनाय नङा कार्बि आंलंनि प्रटेक्शन होनाय सोमोन्दै मालाबाबो बुंहरनाय नङा आरो जोंनि बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा दा जोङो नुनो मोनो नैबे बिथांजोआबो मैया दाखालि जिथुनाखि फिसायनि थाखाय रुखु गाबदों जोबथेसालियाव जोबजानानै दोननाय बिर जोहोलाव बिथांमोननि थाखाय साफ्रोमबो एबसुनि सोद्रोमाफ्रा फंफा बाथ्रा बुंनांगौमोन नाथाय दिनैसिमबो बुंनायखौनो जों नुनो मोना दिनै
बुंनो थाङोब्ला जों एनडिएफबि नि बिथांमोनखौबो बुङो बिथांमोनहा बिथांमोननि बिफायानो होनजायो फाउन्डार रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे गोबांथार केडारफ्रा जेराव जोबथेजानानै दङ बिथांमोननि थाखाय जोंनि एनडिएफबि नि सुबुंफ्राबो खुगाखौनो खेवा अब्लालाय बेफोरबायदिबालाय बोरैहायथो जोङो बिटिआर सरकारखौ नारसिननाय जानो ओरैनो जोङो सिंजों सिं खामानि मावबाय थादों होननानै बुंदों नाथाय सिंजों सिं बेसेबांसिम खामानि मावदों जों बेखौ दासिमबो हमनानै मोनदांस'वा बा नुहुरस'वा जेबो फोरमानानो गैया बिथांमोना दिनै सरकाराव थानानै जेबो प्रुफखौनो देखायनो हायाखै मात्र बुंबाय थायो 6-7टा चार्जशिट जाबसिननायनि थाखाय केस जाबसिननायनि थाखाय बिथांमोनखौ एनआइए केसाव होनायनि थाखाय जों बिथांमोनखौ डाइरेक्टलि बख'नो हाया बे बाथ्राखौल' बुंबाय थायो अब्ला दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिया जे गोदाव सोराव जानांगासिनो दं जेराव मेरावनो थानानै नैफोरनि थाखाय फंसेबो बाथ्रा बुंनाय जों नुनो मोना आरोखि बा बुंब्लाबो बिथांमोना गोबाव समनि उनावसो जाथाया जानानै थांखांजोबनायनि उनावसो बुङो मानो बै सोलिबाय थानाय समाव मानो बुंनो हाया मा जायो गियो नामा मानो होननानै बुङोब्ला गिखानांगोन बिटिआर जिथुनाखि सरकार बे बिटिआर सरकारानो जाहैबाय जोंहा भारत सरकार आरो आसाम सरकारनि आथिं सिङावसो थानानै सोलिनाय बेखौनो बुङो थारमाने ट्रेक्टराल'सो दंहैयो ओरैजाय स्टारिंखौ बेलेगासो सालायहरो साबिया दङ सोरनावबा बेफोरबायदि आरोखि दा जाय हक नोंथांमोना निस्सय सिगांनि भिडिअ इन्ट्र'आनो जा गेजेराव एबसुफ्रा मा बाथ्रा बुंखो जिंगाबेल हालाम बा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जिंगाबेल हालामनि दालाय एबसु आफादनि मानसिफ्रा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना निस्सय खोनाजोबखाबाय सोर मा सानदों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो कार्बि आंलंनि जाथायखौबो नोंथांमोना नुनानै निस्सय बुजिनानै लानो हाखाबाय।